मोबाइल फ्लैश लाइट पहले के करते दमा पहले प्लीज जो तो पाओगे मशीन फ्लैश लाइट पाओगे मशीन क्या बात है जो तो पाओगे प्लीज मानो के बाद अरे खबर Thank you. हमें बेलाई खेचो जना जेसी केबिन मुंग फाइफानो नरंनि हामजों मुंग दंखे नरंनि थाने जों पिफिले मा फाइनाय नो आबुन खा रक बाय बाक्सा अमो हाइके गोरंगै मालिया दंथगै मालिया बट तिनि ताइसा हाइनो हाइ नरंनि हामजों मचुना रिंगै जुबिका आबाने फाइदे गर सान सिनि बारे पाके याफा Thank you so much नरंनि आसक हामजों मचुना